गुड इभिनिं गाइस फोथार गेजेरनिफ्रायनो दा जोङो दैमागुरियाव थांनि दैमागुरियाव मोनसे शट लायनि फोथार गेजेराव मोजां जायो भिडिअ बायदिसिना बानायनो तामाम हिट जायो दसे रिल्स बानायखांबाय इन्स्टाग्रामाव आं इन्स्टाग्रामनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना दोनगोन बिसोरो फल' खालामबानो जाबाय आं गाइस सोमखोर समायना दुब्लि गाइस नायाबानो थ' गाइस नायनो हागोन नै खासि हाग्राया माबायदि बिबार माखाया बिराद मोजां नुयो खासि हाग्राखौ दा माने आसिन मास फैबायना आसिन मास फैबाथाय माने खासि हाग्राया बिबार बारो नै नायनो हागोन बेखौ बिबार ना मा होनगोन बेखौ आंबो मोजां मिथिया बिबारानो होनगोन बेखौ माने बिजौ बिजौआ जिथु बिजौ बिजौ नुदा खासि हाग्रानि बिजौ बिजौ माने गुफुर गुफुर जायो बिराद मोजां नुयो आरो इफोरबायदि बारनाय नुबाथाय माने दुर्गा फुजानि फिलिंसआ नांफैयो आरो ना माने स' इखिजा थांनि जोङो इखिजा दसे माबा नायहैनि खासि हाग्राखौ नायहैनि ओजाना बारा माने थिग नङा खासि हाग्राया काटा लोबाथाय ना मोनो इयाव दैमाया रानजोब्बायानो नाया माने लोगोफोर थ' गाइस नै इबो खासि हाग्राया इनाबो एखे रोखोमैनो नुदो नुनाया दा नुबाय थानाया इ दैमायानो माने एसे गोथां कालारनि नुदो माने किसुमाना इखो माने मा होनो इखो नाला बा माबा मोनसे साननो हागौ दैमा माने दैसासो ना मा होनगोन इखो जोंहाय मानास हाग्रानिफ्राय ओरैहाय बोहैबोदो पुरा बोहै थ' नायनो हागोन जों खासि हाग्राखौ लांनायनिखौ स्टार्ट खालामनोसै माने एसे खामानि दङ खासि हाग्रानि थ' मोनासिनि ब्लग गाइस मोनासि जाबाथाय आंना माने केमेराया एसे प्रब्लेम जायो होमबाबो आं सेस्था खालामदो ब्लगखौ मोजां बानायनो होननानै दुर्गा फुजा फैबाथाय खासि हाग्राखौ बिराद मोजां नुयो माने मोनसे ओरैबायदि जायगा दं पुरा माने खासि हाग्राजोंनो बुंफबनाय इखौ मालाबा आङो ब्लगाव दिन्थिगोन थ' इनिफ्राय बारा गोजान नङा इ मोनसे दैमा दंबावो इयाव थांगोन साननैसो उनाव इयावनो भिडिअ लाहैगोन इयाव बेबायदिनो खासि हाग्राया बिराद दंसोगारो माने इनिख्रुइ मोजांसिनसो दङ खासि हाग्राया थ' माने नैबे दैमायाव बिराद काटाल होयो मानसिफोरा आरो काटाल होयै होयैनो बिराद ना बोखांबाय ओमफ्राय मानसिफोरा जोंबो माने साननैसो होदोंमोन काटाल मोनदो मोननाया नाखो एसे एनै माने ना मोनसाबो इयाव नान्दर बामि बायदिसिना मोननो हागौ इ दैमायाव आरो मोनबायबो थायो मानसिफोरा एसे खम जाबाय आरो ना मानसि माने नान्दर बामि बायदिसिना मोननाया मानो होनना बुंबाथाय माने दैया माने बहुत मानसियानो माने ना बायदिसिना सारनो फैयोना नानि बिबाङाबो एसे एसे खम जानो हमबाय आरोखि एसे हानानै लाखानि जोङो हानानै इयाव जमा खालामबाय दं मोनासि जाबाय टाइमा मोनासियाव बेफोरबायदि बिराद समायना नुयो इखिनि एरियाखौ मार साफा मोनो आं माने थ' ब्लगखौ इन्जय खालामबाय था बारा गोलाव नङा ब्लगा खमसे खम 2-1.5 मिनिटसोनि जानो हागौ बारा गोबाव खालामाखै आं ब्लगखौ माने बारा गोबावनि ब्लग नङा माने फाइनालि जोंना नै काटाला जाबायानो काटाल माने फिसा काटाल बानायदों जोङो नानि फान सारो फानखौनो होनांसिगोन मानो होनना बुंबाथाय फानखौनो बाहायबाय आङो जाबायानो दा इखौ इयाव होनोसै गाबोन फुङाव नायनोसै इयाव इखिनियावनो थ' गाइसखौ बानायनानै मोनासि जालांजोब्बाय नै मोनाबायानो सानाबो हाबजोब्बाय हर जाबाय माने हर माने खोमसि जाबाय आरोखि ना दा गाबोन फुङाव नायनो फैनोसै जोङो माबायदि जायो नाया मोनगोन ना मोना थ' गाबोन फुङाव नायनोसै नाखौ बेसेबो मोनो ना नांगोन ना नाङा इबो माने भरसा गैया जायखिजाया नांनो हागौ नाया माने जिबायदि केपासिटि खालामदों जोङो मोनालाय लांबाय माने बानाय इखौनो नै नायनो हागोन माबायदि थ' जियानो जादों थ' गाइसखौ बानायनानै बिराद हर जाबाय थ' गाइस ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन